ছাত্র গোলাঘাটি চিকন সরা गिर्जामुरा गामि एमडीसी संघर्षनि गामियाव ত্রিপুরা মথা याकरिनि बीजेपी बाना रमखा 19 फैमिली 63 भोटार बीजेपी बाना रमखा ताई बीजेपी बर बुसांगते व कटर जयनि प्रग्राम खानि साका जे सामु खाजि बर सामु खानि साका आमसैराव जे लामा हामियाराव जे जोंजारो तमनि बर बेबां सामु खानि साका बर तिनि borok tomo saka lukong nok mon khuti khana no pando phai mangja phaikia sibojor district GS Rajesh Devarma tai Kanolal Devarma nai tongli soyakari bukha TV news channel o हमने एडीसी फाइकी बीजेपी हमने एडीसी बिग्रा खांग्रा करे गोनां बागैचारो नायसि बिग्रा खांग्रा करे गोनां बागैचारो नायसि Putara ini Maharashtra untuk chairman untuk yakar ini, tangi yakar, ab borong itu orang mah hanya kok, cuma pos nol saja, chairman itu malah ini, cuma hai, orang nunggu itu slogan sabun slogan. Vande Mataram, Vande Mataram, Bharatiya Janata Party Jindabad, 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 Bharatiya Janata Party Jindabad, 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 Vande Mataram, Vande Mataram. Ini nama program Tripura Motha Yakari Phayana Lam Sugo, Lam Sugo, Lam Sugo. Ini nama Tripura Motha Party Yakari Phayana Lam Sugo, Lam Sugo, Lam Sugo. Vande Mataram, Vande Mataram, Bharatiya Janata Party Jindabad, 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 Bharatiya Janata Party Jindabad, Jindabad, Jindabad. भारत माता की भारत माता की भारत माता की इनके जे गिरजामुरा एक नंबर बाटो और जगह टोटल चीन थानी 19 फैमिली गेते 63 जना भोटार चीनी त्रिपुरा मथा याकरिने बीजेपी ओ फाइका इनके जों बरनो खाबाय खुबाय तिनि जों चीनी बीजेपी पार्टीयाव लामसगो जे बरक जरा तंसिनि तिनि एलाकानि उन्नति एलाकानि डेभलप ते बरन बागै सामु खलायनानै होनायनि तिनि जों बे अरम मिले फाइका ए बरनो जों तिनि जतन तिनि पताकानि तला हाबाय बागै बंना हामबाय मारो जागा जत तंगमानि न त्रिपुरा मथानि फायो अर त्रिपुरा पद जे अर जे तिनि रेसि भिलेज जे तंनाय अर चिकन सराव बरक त्रिपुरा मथन खलाय तंगमानि न के हयतो बरका जागा बंनि सामु हुमुंनो चाजंलै यांगै तिनि बीजेपी नि सामनो चाजागे बर तिनो जागा फाइका ओ पांडा सस फाइमांगा फाइका ओ पांडा चिनी नॉर्थ सिबाय जिल्लानि साधारण सम्पादक राजेश देवर्मा चिनी और आनी डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारि सकिलाल देवर्मा ते और त्रिपुरा मथनि जारा और सामुखलाय तंनाय जे एक्टिव वर्कार बरक तिनि बिनि नखलावनो जों ओ जागा तिनि जयनिं प्रोग्राम खलायो एके बरनि खुक्तिबो खोनावानो जे तांगै बर तिनि त्रिपुरा मथा याकरिने बीजेपी फायना नांखा कारण निश्चय जेहेतु चाजागियां खाना सामु हुमु रंना खलायमान मिसिं जिनि बीजेपी सामुनो चाजागै बर तिनि और फाइका जों ते बरंना लामसगो निजे दिगरमै जे मथा त्रिपुरा मथाव जे सामु खायतमानि न किन्तु जिनि ते ब्लेज ब्लेज निजे सामु तांनाय र बिसिङाव आं सामु तांनो बिसि चाजालिया आरो बिसिङाव आंके सराय सराय साराय बर सामान जागा बरनो चाजालिया आरो बिसिङाव नजमा हायिनका यामबो आं बखा दुखु नाय न किनो बीजेपी वांगा बेरो कारण कांके आं फेमिलि तिनि रमो किन्तु आं उकुलगते बर फाबे के आं नासिबाय न तांके तिनि जे बेरोमन जाका आं साजुं व्यक्तिगत फेमिलि न रहन दङ जे अनेक फेमिलि तिनियो इनका आजागो बर आनो नुफ्रै जतनान लगे 5 दिन बर बेरो खान लगे फायका दान सिनमुके त्रिपुरा मथा प्राइमारि कमिटिनि प्रेसिडेन्ट दङ कांके त्रिपुरा मथाव खायजों आं मुंके मनोरन आइ त्रिपुरा मथा खाय दङनि जों न कुनु सुजुग सुबिदार जों माया ताइ बांनो सामु खायमा जाया नेतृत्व जों बीजेपी सालामर मारो जानजारति तब खाता सरंजां न हायपन म आमा त्रिपुरा मथा जरि सुना लुतुर पुतुर गांगा अरबत यांगनाबो नासुक चांनाय चिनी सिबाइजल डिस्ट्रिक्ट उत्तरं सव 17 गुलाघाटीनि मंखा मथानि एमएलए ओ पारा अंके चिकनसरा विलेज कमिटी ओ पारा
মুখে মানে গির্জামুরা গির্জামুরা ও ওয়াটো ন অরব ন 19 আমতলি গুলাঘাটিনি MDC जोंनि ब्रह्म गोनां आमफायाव उमा शंकर देब्रह्मनि पारा अ जागानो दिनै जों त्रिपुरा मथानि याखरिनाय सिनि मनोरन्जन ताखु मनोरन्जन सं सिनि आमफाय संर बरक दिनै मथानि जे जागा उमा शंकरनि जे एरियावनो बिनि आतिय सुजन नंगनो बरक दिनै मथानो याखरिनाय बरक दिनै सिनि भारतीय जनता पार्टी सिनि पदबुआर सिनि BJP बरक दिनै जुगदान रखा बिलाइखौनो बरक दिनै खाथं थगजाक तामनि हम्बा जे जागाव BJP नि जे जागा बरक नुगो सबका सब सबका विकास और केबनो बाटी आजाद मंगा BJP नि बिनि लक्ष्य नाहार नुनो बरक दिनै वो भारतीय जनता पार्टी फायो तेबो नुखा सिंह जागा बरकनि जे कक बंनि बक्ति सिं सामाका जे बरक फेलुक जाखा ग्रेटर ट्रिपल लाइन 2021 साल जे जागाव जोंनि MDC इयाखौ ता बुबग्रा हनो जोंनि प्रदुत किशोर जे ग्रेटर ट्रिपल लाइन जे सानमानि आबो बरक मिथ्यानि बरक ताबुक सेमानका आबोनि बिसिङाव ताबो ग्रेटर ट्रिपल लाइन बरक साननिया ताबोके इंटरलोकेटर सानचो ताबो इंटरलोकेटर माने कसानि बरक अ जागाव कसानि बरक जेमन कबर बायखा कालबारियाव जे रायबांमा हाय आपतिरकसो बरक सानि तंथिनि बरक ताबो ग्रेटर ट्रिपल लाइन साननिया आबोनि बागैनो बरक तिनिवो त्रिपुरा मथ याखरे BJP जुगदान शुद्ध आसक सिमिया बरंनिते बक्तव्य बरंनो नुखा डेभलप मुंसो जनसाधारणखौ कोनो मालिया जे नेतारक बरंनि थानायाव बरंनि पारावानो MDC ADC नि सिनि MDC सिनि ताखु ब्रह्म गोनां उमा शंकरनि पारा बिनि सिमिंसे डेभलप नुइसो बिनि सिमसो उन्नत नुइसो किन्तु अरनि पाब्लिक रंगे बर उन्नत नुग्लिया बरंनि थानायाव हामारि मालिया शुद्ध परिवार तंत्र सिंतुइसो बरंनि व्यक्तिगत सिमसे उन्नत लाइटंलाइसो आबोनि बागैनो बर मथ हनो हाम